हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोन गोबांथारानो मोनथिखाबाय जानांगौ बिथां राजनि बसुमतारी मेम बिथांनि फैनो गोनां गराय फाख्रि मुंनि आबुं बर' सावथुनखौ। बे सावथुनखौ गोबांथारानो गोबाव समनिफ्राय नायनो होननानै नेनानै दंखायोमोन। मानोना बे सावथुनाव जों गोबांथार मुंदांखा आरो सिनियर फावखुंग्रिफोरनि फाव खालामनाय नुनो मोनगोन, लोगोसेनो गोबां सिनियर आर्टिस्टफोरनिबो फाव खालामनाय नुनो मोनगोन। बे सावथुननिनो गिबि पस्टारखौ बिथांमोना हगारनानै होबाय। लोगोसेनो मोनथिनाय बादिब्ला बे सावथुनखौबो थाबैनो रिलिज खालामनानै होनाय जासिगोन होननानै फोरमायहरदों। मानोना बे सावथुना गोबाव सम सिगांनो आबुं महर मोनखानानै दङ। बेनिखायनो गासै बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा आरो अनसायगिरि गासै नोंथांमोनखौबो बे सावथुनखौ अनसायगोनखौ मिजिंथिबाय। लोगोसेनो बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।